गोजोन फुंबिलि दिनै 2 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो आसामनि मुंदांखा इउटुबार जायखौ आसामनि माहाजोनसिन इउटुबार बुंनाय जायो बिथांखौ जगिघोबा पुलिसा हमदों मुंदांखा इउटुबार मुस्ताफिजुर रहमाना उन्दै गथ'फोरखौ लाफानानै भिडिअ खालामनायनि दायाव पुलिसजों हमजादों बङाइगावनि चाइल्ड प्रटेक्शन अफिसारा अजद होनायनि उनावनो इउटुबार मुस्ताफिजुर रहमानखौ जगिघोबा पुलिसा हमदों चाइल्ड प्रटेक्शन अफिसारा फोरमायथिनाय बायदिब्ला मुस्ताफिजुर रहमाना गोलाव समनिफ्रायनो उन्दै गथ'साफोरखौ लाफानानै भिडिअ बानायोमोन जेराव हाथियार बाहायनाय लोगोसे सेक्सुएल एक्टिभिटिस आरो गथ'नि सायाव हाराहास्ति खालामनाय बायदि दिन्थियोमोन जाय समाजाव गोरोन्थि मेसेज होनो हागौ अदेबानि समाजाव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ बेनिखायनो जगिघोबा पुलिस थानायाव अजद होनाय जादोंमोन आरो अजद होनाय लेखायैनो सातपारा ओनसोलाव इउटुबार मुस्ताफिजुर रहमाना उन्दै गथ'साफोरखौ लानानै भिडिअ खालामफुबाय थानाय समावनो पुलिसा मुस्ताफिजुर रहमानखौ हमदों आरो पुलिसा दा बिथांनाव सोंनाय फिननाय लागासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों क'क्राझाराव फिन लुथिनाय जाथाय बे खेबाव न'आव खामानि मावग्रायानो लुथिनानै लांदों न'आव थानाय गहेनाजों लोगोसे नोगोद रां क'क्राझार बिधानपालिनि रनजित मण्डलनि न'आव जादों लुथिनाय जाथाया फालांगिरिनि न'निफ्राय रांजों लोगोसे गहेना लुथिनानै लांदों खामानि मावग्रा सन्दिया दासआ जाथायनि सायाव रनजित मण्डलनि फिसाज्ला राजदीप मण्डला फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि 9 रिंगासो समाव जाग्रा आदाराव निसा थानाय मुवा मिलायनानै जाहोफादोंमोन जायनि जाहोनाव मोनानि ओंखाम जाखांनायनि 10 मिनिटनि गेजेरावनो नखराव थानाय साथामबो सुबुंफोरा उन्दुलांदोंमोन अखानायैसो गोजौनि फ्ल'राव थानाय बिनानावा नुसनफैनानै खाथि खालानि सुबुंफोरखौ लेंहरदों बेनि उनाव फाहामथायनि थाखाय आरएनबि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों नाथाय आरएनबि सिभिल हस्पिटालाव नांगौ बायदि फाहामथाय मोनैनि थाखाय एमआरएम देहा फाहामसालियाव थिसनदों होननानै फोरमायथिदों बिमा आरो बिफा रनजित मण्डल आरो जयश्री मण्डला खौराङाव फोसावनाय समसिमाव थट मोनाखैमोन होननानै फोरमायथिदों आरो बिथांमोनखौ आइसिइउआव दोननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जायनाखि नखरनि सुबुंफोरा दासिमबो मोजाङाव फैजोबाखै बेनिखायनो मा गोमादों बेनि सायाव रोखायै बुंनो हायाब्लाबो न'आव थानाय दांनै सनानि मालाजों लोगोसे 15,000 रां आरो गलायाव थानाय 2.2 लाख रांसो लुथिनानै लांदों होननानै फोरमायथिदों राजदीप मण्डला फोरमायथिबावनाय बायदिब्ला खामानि मावग्रा सन्दिया दासआ गुबुननि न'आव 15 बोसोर खामानि मावदोंमोन नाथाय बिगोमाया गुबुनाव ट्रेन्सफार जालांनायलाय सन्दिया दासआ खामानि नागिरबायदोंमोन बेनिखायनो खामानि मावनो थाखाय थांनाय 8 अक्ट'आव सन्दिया दासखौ न'आव दोनफैदोंमोन होननानै फोरमायथिदों नाथाय दा सन्दिया दासआनो गहेनाजों लोगोसे रां रुफा लुथिनानै लांबाय होननानै फोरमायथिदों बेनिखायनो खामानि मावग्रा थायोब्लाबो जाहाथे सांग्रां जायो बेनि सायाव बयनिसिमबो खावलायहरदों आरो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव डक्टरनिफ्राय लानानै सुबिदाफोरा जाहाथे नांगौ बायदि थायो बेनि थाखायबो खावलायहरदों 10 सेकेन्डनि गेजेरावनो सिलिंखार जेरैथिंबो अर सुबुंनि होज्रिख्रावनाय सेन्ट्रेल ग्रिसआव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादों गंसे पेसेन्जार ट्रेन आरो मालगारि ट्रेननि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों जायजों 36नि जिउ खहा जादों आरो 85आ जोखोम जादों जोखोम जानाय 85नि मादाव 66खौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला ट्रेनाव गासै 350 दावबायारिफोर दंमोन नाथाय पेसेन्जार ट्रेन आरो मालगारि ट्रेननि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जानायजों पेसेन्जार ट्रेननि गंब्रै दाब्बाया बेलथायदों आरो गंब्रै दाब्बानि मादाव गंनै दाब्बायावनो अर नांदों जायजों मोनसे गिथावना थासारि सोमजिदों दाब्बा सिङाव थानाय सुबुंफोरा गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय जाय जेरै हागौ एरै नाजादों नाथाय गंब्रै दाब्बाया बेलथायनायजों लोगोसे दाब्बायाव अर खामनायनि थाखाय सुबुंफोरा अरजों खामजानो गोनां जादों आरो बेनो ग्रिसनि गिथावनासिन रेलगारि जाब्रबथाय होननानै मिथिहोदों जाब्रबथाय जानाय जाथायखौ लानानै लकेल स्टेशन मास्टारखौबो एरेस्ट खालामदों गुवाहाटीनि गिथावना बुथारनाय जाथाय जाय बन्दनाया गावनि फिसायजों लोगोसे बिखुनजोखौबो बुथारदोंमोन आरो थुख्रा खालामनानै गुबुन जायगायाव गारनानै दोनदोंमोन बे जाथाया आसामखौ सोमावग्लुंनायनि उनाव बिसियानो गावनि फिसायखौ बुथारनाय एबा बिखुनजोखौ बुथारनाय गोबां जाथायफोरा सोराङाव नुजाथिदों बे खेबाव बाक्सानि सालबारियाव बिसियानो गावनि फिसायखौ बुथारनाय जाथाया नुजाथिदों मानवरा खातुना गावनि फिसायखौनो बुथारनानै बस्ता सिङाव सोनानै हा सिङाव फबनानै दोनदोंमोन बे जाथाया थांनाय दान मोननै सिगांनो जादोंमोन नाथाय दासो जाथाया सोराङाव फैदों
आरो गोथै देहाखौ दासो हा सिंनिफ्राय बोखांनो हादों। मनवारा खातुननि फिसाय लालचान आलीआ थांनाय डिसेम्बर दाननिफ्रायनो गोमानानै दंमोन। बेखौ लानानै गबरधना पुलिस थानायावबो अजद होदोंमोन लालचान आलीनि नखरनिया आरो लालचान आलीखौ बिसियानो बुथारनो हागौ होननानैबो अजद होदोंमोन। नाथाय गबरधना पुलिसा बेनि सायाव गोख्रोङै खामानिखौ मावाखैमोन, जायनि थाखाय गोजौ थाखोनि पुलिस अफिसियेलनो मिथिहोनाय जादोंमोन। बे लेखायैनो दा लालचान आलीखौ बुथारनायनि दायाव बिसि मनवारा खातुनखौ हमनायजों लोगोसे मनवारा खातुननिनो बिदा फंबायफोर आहमेद आली आरो हुसैन आलीखौ पुलिसा हमबाय। सोंनाय फिननाय लानायनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मनवारा खातुना गावनि बिदा आरो फंबायखौ लाफानानै फिसाय लालचान आलीखौ बुथारदोंमोन। बेनि उनाव बस्थायाव सोनानै हा सिङाव फबनानै दोनदोंमोन। रायखांनो गोनांदि रिपर्टनि बायदिब्ला लालचान आलीखौ बुथारनायाव बाक्सा जिल्ला एबिएमसुनि आफादगिरि रहिमनिबो आखाइ दं, नाथाय दा रहिमा खारखुमानानै दं। मख'नो गोनांदि हानि दावराव दावसिखौ लानानैनो लालचान आलीखौ बुथारनाय जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव बाहागो लादों रायजोनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। बेनिफ्राय बिथाङा फोरमायथिदों दि नर्थ इस्ट स्पेशेल इन्फ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट स्किमनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय गुबैयै गंगु हायार सेकेन्डारि स्कुलफोरखौ फ्राय 8 कौटि रांजों गोदानै बानायनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि सायाव बिथां रनज पेगुआ बुंथिदों दि जोंनि हादरनिजों लोगोसे गुबुन गुबुन गोबां हादरनि रिसार्चार्सफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां सुबुंफोरा बाहागो लाफैदों आरो टेकनिकेल सेसन जादों। बेनि गेजेरजों बिटिसि ओनसोलल' नङा, गासैबो हादरावनो गियान आरो सोलोंथाइया गोदान मोनसे महर मोनगोनखौ आसा खालामनो हायो होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा। लोगोसे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलखौ खुंनायनि थाखाय प्रमद बर'जों लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन सोलोंथाइ फसंथानफोर जायफोर बे हाबाफारियाव बाहागो लादों बिथांमोनखौबो साबायखर बावो डक्टर रनज पेगु बिथाङा। बेनि अनगायैबो जायनाखि दासान्दि हायार सेकेन्डारिनि आनजाद सोलिगासिनो दङ आरो हायार सेकेन्डारि साइन्स स्ट्रिमनि मोनसे आयदानि सोंनाय बिलाइया लिक जानायनि खौराङाव गोसारदों, बेनि सायावबो डक्टर रनज पेगु बिथाङा रोखायै फोरमायथिदों दि आनजाद होनायनि सिगां सोंनाय बिलाइया लिक जानायनि जेबो फोरमान गैया आरो सेबाया मेट्रिक आनजादखौबो गावनि होखानाय समावनो खुंगोन, बेनि थाखाय सेबाया थागथियारि जाखाबाय होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेराफारसेथिं कटन इउनिभार्सिटिनि मोनसे हानजा आरो आसुनिफ्राय बे केसनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिसिम थांदों आरो लाइजाम गथायहैदों। कटन इउनिभार्सिटिनि फरायसाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननिनो सासे फरायसानि आखायाव केमिस्ट्रि आयदानि सोंनाय बिलाइया आनजादनि सानसे सिगांनो सौफैदोंमोन। नाथाय आनजादनि सिगां सोंनाय बिलाइया माबोरै लिक जाखो बेखौ नायबिजिरनो थाखायनो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिसिम लाइजाम गथायदों आरो माखासे स्क्रिनशटबो गथायनाय जादों, जाय स्क्रिनशटआव सोंनाय बिलाइखौ माब्ला आरो बबे समाव दैथायहरनाय बेनि गासैबो फोरमान दंजोबो होननानै फोरमायथिदों फरायसाफोरा। जायनाखि लाख लाख फरायसाफोरनि इयुननि खोथा दं, बेनिखायनो जाहाथे मोजाङै नायबिजिरो, बिनि थाखाय फरायसाफोरजों लोगोसे आसुनिफ्राय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो काउन्सिलनि चेयारमेननिसिम खावलायदों। क'क्राझाराव गाबोननिफ्राय सानथामनि हाबाफारिजों जागोन बाथौ आर'ज आरो खेराइ। 3, 4 आरो 5 मार्च सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय जागोन। बिटिआरनि सदर क'क्राझार नोगोरनि बड'फा नोगोराव थानाय ग्रिनफिल्डआव आर'ज गाबनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आसामजों लोगोसे गासै बर'नि दैदेनगिरि आरो दोलो आफादफोरनि गेजेराव जाहाथे गोजोन फैयो, बेनि थाखायनो आर'ज गाबनाय हाबाफारि लानाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि 3 मार्च अदेबानि जागायजेननाय सानखालि बाथौ मन्दिर आरो बाथौ खेराइनि फुजा खालामनाय जागोन। 4 अक्ट'आव आसामाव थानाय गुबुन गुबुन बाथौ सिबियारिफोरा नुजाथिफैनानै फुंनि 7 रिंगानिफ्रायनो गासैबो सानाव गोजोननि थाखाय आर'ज गाबगोन आरो 5 मार्च अदेबानि जोबनाय सानखालि फुंनि 9 रिंगानि उननिफ्राय बर'नि धोरोमनि खेराइनि थाखाय फुजा खालामनाय जागोन। बे हाबाफारियाव आसामनि गासैबो मन्थ्रिफोरजों लोगोसे बिटिसिनि गाहाय आरो बिपिएफनि गाहाय लोगोसे राजखान्थि दैदेनगिरि आरो धोरोमनि दैदेनगिरिफोरखौ लाइजामनि गेजेरजों हांख्रायहरनाय जादों होननानै फोरमायथिदों। आरो क'क्राझाराव बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टार जि लुनाय जादों, बेखौ बेखेवनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौबो खावलायहरनाय जादों आरो बिथाङाबो नुजाथिफैनायनि खोथा होदों होननानै फोरमायथिदों। समाज बेरेखायै देहायारि सोमोन्दो लाखिनायनि अजद सिखांदों बिजेपिनि सासे मावथिनि सायाव। चिरां जिल्लायाव जादों बे जाथाया। आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपिनि मावथि प्रदीप देबनाथआ थांनाय 1 खावसे बोसोरनिफ्रायनो फन हरनानै गावजों मोजां मोननो थाखाय जावले जावले बुंहरबाय थादोंमोन आरो डिस्टार्ब होबाय थादोंमोन। बेनि उनाव सानैनि गेजेराव मोजां मोनलायनाय जादोंमोन।
बेनि उनाव प्रदीप देबनाथआ लोगो हमनो थाखाय बुंथिबाय थादोंमोन। जाथाय जानाय सानखालिबो हरनि 12 रिंगासो समाव प्रदीप देबनाथआ आइजोनि न'आव फैनानै उन्दुफैदोंमोन। बेखौ अखानायै फुंनि समाव नखरनि सुबुङा नुदों। बेयावनो गासैबो जाथाया सोराङाव फैदों। दा प्रदीप देबनाथआ खारखुमानानै दं होननानै फोरमायथिदों। जायनाखि बिथांमोनहा समाज बेरेखायै देहायारि सोमोन्दो लाखिदों आरो इयुनाव आइजोनि जिउआ मा जागोन बेखौ साननानैनो हाजं फरायसा आफादा पानबारि पुलिस थानायाव गसर होदों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।